आं नुबाय दा सोर आंखौ अना सोर आंखौ गाज्रि मोनो आं दा नुबाय मासे गोदाव सोराव मोनलाबायदोंब्रा ओंखामबो जायाखैलै ओंखाम जायैसै आं लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनाय जासिनाय थाफिनलायबाय लोगोफोर नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ सिस्टार गेमस्रि मोननि जागोन आरोना थ' जास्ट फर इन्टारटेनमेन्ट रावबो राव गाज्रि मोनलायनाङा माने फेसबुकाव मोन्दों आङो माने शेयार खालाम होनना बुंदों माखासे ब्रादारा ओरैनो फानि नोंथाङाथ' भिडिअ बानायबाय थायो शेयार खालामनासो इउटुबाव नांदो थ' आं खालामना होनोसै नोंथांमोना नायनानै एसे इन्जय खालाम आरो फानिसो जास्ट फर इन्टारटेनमेन्ट रावखौबो दुखुनि एबा नांलाय खमलायनि थाखाय बानायनाय जायाखै ओरैनो इन्टारटेनमेन्ट आरोना गेमस्रि सिस्टारनिसिमबो बुंहरनो थ' भिडिअआ मा नोंथांमोना नायनानै एसेबाबो इन्जय खालामगोन आरो मिनिगोन थ' नोंथांमोना नायलांदो नंगौ नामा साउथ फिल्मनि एक्टरानो आंनि एक्टरा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुमारोआनो र' मावफोरखौ नुमारोलाय भिडिअ बेखिनिसोमोन आरो थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि चेनेलखौ 8K खालामनायनि थाखाय थ' थाबैनो 10K खालामगोन होननानै आसा खालामबाय दोङो थ' सोरबा गिबि सोरबा गोदानबा चेनेलाव थ' साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर मासे गोदाव सोराव मोनलाबायदोंब्रा ओंखामबो जायाखैलै ओंखाम जायैसै आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट आरो चेनेलाव सोरबा गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामनो दा बावदो नै आं बहा दङ एकदम जंगलफोरावसो दङ नै आं न'आव थांगासिनो दा ओंखाम जानो दे होमबा लोगोफोर आङो न'आव मोनफैबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै थ' अननानै चेनेलखौ लाइक साबसक्राइब शेयार खालामनो दाबाव थेंक इउ